गले गले गथ' गथाय गोनां हिन्जाव आरो हौवाफ्रा दोनखारलांनाय आरो खारखोमालांनायखौ जों आवगायनिफ्रायनो नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर ओनसोलनि 3 नं उदालगुरि गामिनिफ्राय सासे हिन्जावा गोमानानै दं। चिरां जिल्ला रुनिकाटा थाना एबा सान्थिपुर आउटपस्टनि सिङाव थानाय 3 नं उदालगुरिनि थागिबि निर्मल नार्जारिनि बिसि रन्जिता नार्जारिया मिथियाजासे मैया न'निफ्राय बहाबा गावनि जि जोम गानग्रा जोमग्राखौ लानानै बहाबा खारखोमानानै दंहैयो। निर्मल नार्जारिया बुंनाय बायदिब्ला रङिया ओनसोलनि थिख्लिगुरिनि रिफेन बर'जों खारखोमालांदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मानोना सिगाङावबो रिफेन बर'जोंनो खारलांदोंमोन आरो होनना न'खरनि सुबुंफोरा सन्देह खालामनाय जादों। सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला नैबे जानबुं नाम्बाराव 8453280841 नाम्बाराव खबर हरनो थाखाय निर्मल नार्जारिया रायजोफोरखौ खावलायदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां निर्मल नार्जारिया न'खराव जेबो जायाखैमोन होननानै फोरमायो। बेराफारसे रन्जिता नार्जारिनि बिमा बिस्ति नार्जारियाबो फोरमायदों दि गावखौ लोमजानाय खालि देहा फाहामगिरिनिसिम लांनो होननायखौ गाबोनसो लांगोन दिनै लांथ'वा होननानै बुङो होननानै खौरांगिरिनि गेजेरजों रन्जिता नार्जारिनि बिमा बिस्ति नार्जारिया फोरमायो। 10 बोसोरनि सासे उन्दै गथ' दं, बिथाङा आलाय सिलाय जानानै दं होननानै खौरांनि गेजेरजों बुंथियो। दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायदों मिथिनानै लानो। आं लोमजादोंमोन, आं लोमजादों, आंखौ फैलाना गाबोनसो लांगोन होननानै सानदों गाव। आंलाय बे फिसाखौ फैफिना होनदों। बबाव थांनो जेबो खिन्थाला? जेबो खिथाखोबाबो। नोंनि फिसाजोना? औ, आंनि फिसाजो। नोंनि बिजामादैनिजोंथ' जेबो जालायाखै दा? जालायाखै जों दासो मिथियो। खामानियाव थांदोंमोन खामानिया बिजामादैया। रावखौबो आं होनबाय, आंखौ लांजाथारना आं लोमजादों। आं लाङा गाबोनसो लांगोन। आं थालिर नागिरबायनो न'आव नागिरबायना आं न'खराव दोननानै थाङो आरो। बे समा थांनानै थांदों मिथिया। आंलाय फैफिनना होनदों। दा न'खराव हनै अन्थाव बाथाव फिसाला दं। फिसा सासे दं अन्थाव बाथाव। थाखायसो देरलांबाय। बे फिसाखौ गावनि फोरबाखौ गोसोखांनानै फैफिननो हाबानो हाबायमोन। सोरबाफोर बिनि थाखाय लोगो लामाफ्राव मोननानै नागिरना लाबोनो हायोबानो मोजां बे फिसानि थाखाय। माने जानायाथ' आंबो जेबो हेंथा जायो नालाय, माने गावसो गोसोबायदि गावसो खारखोमालांदों आरो। माने जाहाथे फैनानैहाय मोजाङै मोजां जाफैफिनो, लामा सामाफ्राव नुयोब्ला जाहाथे आंनो खोन्थाहरो, बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। सोर मा जादों? सोर अबाव थांदों? दा आंनि बुरिया खारखोमालांदों आरो ना। माने खारखोमानानै न'नि मानसिफ्राबो मिथिया, हनै आंबो मिथियाखै, दस्राफ्राबो मिथिया। दा बिहामजो दं, बिहामजो सासे बेसो मिथियो। दा बेबो मैया आंखौ थगायबाय, नोङो दोनलांदों होनना बुंनायाव आं दोनलाङाखै जाबाय। दा बिदि खोथा ओंखारदों आरोखि आंनावहाय। बबाव थांदों होनना दा थांनो बे बिहामजो बुंनाया दा मैगं लायनो होननानैसो बैयाव सानजाफोराव थाबोदों होनना बुंदों आरो। 1 नं उदालगुरियावहाय बैयाव। दा बबाव थांदों आरो सोरजोंबा थांदों होनना सन्देह खालामदों? दाथ' थांदोंखौथ' आं सन्देहआ सानदोंमोन, साननाया माने सिगांनिजोंनो थांदों नामा सन्देह सानदोंमोन आरोखि। सिगांनि बे रिफिन बर' होननायजोंहाय फन्द रायज्लायबाय थाखादोंमोन सिगांहाय। मानसिया इयो रङिया थिख्लिगुरिनि होनदों। सिगाङाव मानो थाङामोन? सिगाङावहाय मानि थाखाय थांखो आंबो मिथिया। दिनैसिमबो आङो जेबो खोन्थायाखै, फोरमायाबो मानि थाखाय थांदों। दिनैसिमबो आं जेबो डिटेल्स खोथा गैया आरोखि। जेबो माबा गैखाया आंनावहाय। माबाफोर दावराव दावसि जादों नामा? दावराव दावसिबो गैया आंनाव, जेबो माबाबो गैखाया आरोखि। नों मा लुबैदों? दा आङो फैनानैहाय जाहाथे मोजाङै मोजां जाफैफिनो, बेल' आरोखि। आंनि दा फिसा सासे दं, बे फिसा सासेखौ नायलायनानैहाय जयै संसार जानो आसा दं आरोखि आङो। माबायावनो नैबे नाम्बारावहाय माबानो कन्टेक्ट नाम्बाराव माबाख्लायब्लानो नुनो मोनखागोन। 8453280841
41 सोरनि नाम्बार गैया आं बेखौ बुंना होबाव 8453 28 0841 नोंनि नाम्बार बे आंनि नाम्बार बे नाम्बाराव बे नाम्बाराव फन खालामब्लानो मोनो आरो न'खरनिफ्राय माबाफोर लाना थांदों नामा दा लांनायाथ' गानग्रा जोमग्रा गासिबो दख'ना दख'नि गासिबो लांजोबखादों गांसेबो गालांखायाखै मथा मथि डकुमेन्ट गासिबो मा दं लांजोबखादों आरो नोंनि हिन्जावा फन दङ नामा औ आंनि फन दङ रायलायना रायलाया फनाव फनावथ' दा आं बेखौ सुइसअफखायो बिजिसो दस्रानिखौबा थिखोयो दस्रानिखौ थिखोयो नै बे गोलैफोर दोनलांनाय मानाय जमा रायलायोना स्कुलाव बेयावनो